बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो मोनसे आख' फाख' थासारियाव बयबो रायजो राजाफोरा दिनै दङ जे जोङो सनितपुर ओनसोलनि बिश्वनाथ ओनसोलनि आइ आफा रायजो राजा बिथांमोना बे गामिफोरा बे ओनसोलफोरा बे बिटिआर गोरोबथानि सिङाव फैगोन ना फैया बिनि सिमायाव बे बिटिआर सुक्तिनि सिमायाव बे गामिफ्रा हाबगोन ना हाबा बे बाथ्राखौनो लानानै सुक्तिनि सिगां सुक्तिनि उनाव प्रधान मन्त्रि फैनायसिम आरो पार्लियामेन्टनि बे सेसनाव दिनै राष्ट्रपतिनिफ्राय लानानै भारतनि प्राइम मिनिस्टारनिफ्राय लानानै दिनै बयबो बे सुक्तिखौ बाख्नायदों नाथाय जोंनि रायजो राजाफोरनियाव मोनसे सोंलुआ जेब्लाबो थादों जे सनितपुराव थानाय बे हाग्रा ओनसोलनि गामि बे रेभिनिउ ओनसोलनि गामि गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन ओनसोलाव गोसारलानाय थानाय बे आइ आफा रायजो राजा बिथांमोना बे गोरोबथानि गेजेरजों अधिकारखौ मोनगोन ना मोना गामिया हाबसनगोन ना हाबसना बिएसि सुक्तियाव थालांबाय बिटिसि सुक्तियाव थालांबाय नाथाय थामथि बर' गोरोबथानि गेजेरजों बे गामिफोरा हाबसननांगौनि थाखाय जि मोनसे क्ल'ज जि मोनसे दफा बेयाव होनाय दङ जे अल्टारेशन अफ बाउन्डारि बे क्ल'ज नाम्बार 3 आव जे गामि सोसननाय आरो गामि दानख'नांगौनि जि बाथ्रा बे बिटिसि ओनसोलाव जागोन आरो गामि सोसननांगौनि जि बाथ्रा बिटिएडिनि खोलाहा थानाय बा बिटिआरनि खोलाहा थानाय बे ओनसोलफोराव दानख'नाय दाजाबनाया जागोन आरो सानजाहा फारसे मेजर गुबैयै आरो गाहायै जाय गामिफोरखौ जोङो दाजाबनांगौ बेखौ जोङो दाजाबनानै लानांगोन सोसननानै लानांगोन दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिबानगिरि मावथि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि दखरा आरो जिल्ला आफादफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबावैसो गलांनाय मानगोनां आफादगिरि बिथांजों बेसेबांबा खेब सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजा आरो एबसुनि बिबानगिरि मावथिफोरा रायलायदों आंजोंबो रायलायहैदों दखराफोरा आलादा जिल्लाया आलादा गामिनि जोंनि गोरों व्यक्तिफ्रा समाजनि बिबानगिरि दैदेनगिरिफ्रा रायलायदों आरो आङो मोनसेल' बिश्वास मोनसेल' आत्मबिश्वास मोनसेल' फोथायनायखौ बयनोबो बुंदों जे बे कमिसननि गेजेरजों जाय कमिसनखौ जोङो बिएसि आरो बिटिसिआव मोनाखैमोन नाथाय बे कमिसनखौ जोङो लाबोबाय आरो जोंनि जि बे सुक्तिनि सावरायबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि मोनब्रैबो हानजाया बेखौ नारसिननायनि गेजेरजों भारत सरकारखौ जोङो बाध्य खालामनो थाखाय जोङो जेब्लाबो प्रेसार होदों आरो सरकारा बेखौ गनायनोबो बाध्य जाबायमोन नाथाय माखासे राजखान्थियारि थासारि माखासे हारियारि थासारि माखासे हारिनि माखासे समाजनि माखासे दैदेनगिरि माखासे राजखान्थियारि दैदेनगिरिफोरनि बे नारानाथा जोंनि हेंथायै खामानि मावनायनि थाखाय जोंनि उल्थायै बाथ्रा बुंनायनि थाखाय बेयाव गोबां सोमावसारनाय जिहेतु का आन्दलनखौ लानानै सोलिबाय थादोंमोन बे थासारियाव बे खामानिखौ जोबजासिम रोखायै आबुङै मावफुंनांगौमोनब्लाबो बे हाबाफारिया दिनै बे कमिसन दानायनि गेजेरजोंसो मावलांनांसिगोन बा बेजों मावनाय जासिगोन बे एसुरेन्स आरो बे फोथायनायखौ भारत सरकार आसाम सरकारा जोंनो होदों दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आंनि मोनसेल' स्पष्ट बाथ्रा जे फैबाय थानाय समाव भारत सरकार आसाम सरकारखौ बे एकर्डखौ रोखा रोखायै आखरे आखरे लेटार एन्ड स्पिरिट मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा बे आफाद हिसाबै सिगनेटरिफ्राथ' नारसिनखागोन सिगनेटरिफ्राथ' दैदेनखागोन थेवबो आफाद हिसाबै हारिनि जातिनि गांनाय उखैनायनि सायाव थैनाय थांनायनि सायाव नोजोर होग्रा जोथोन लाग्रा माहारि आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बे दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि जानानै जोङो भारत सरकार आसाम सरकारखौ जोङो नारसिनगोन आरो बे कमिसनाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो जोङो साथाम जोङो बेयाव बे कमिसननि मेम्बार हिसाबै जोङो दाबिगोन होननानै जोङो थांखि लादों आरो बेजों लोगोसे जाय बे कमिसननि चेयारमेन बे कमिसननि मेम्बारफोर जागोन बै मेम्बारफोरखौबो जोंनि पसन बायदियै जोंजों बुजिनाय बायदियै मानसिफोरखौ जाहाथे जों सोसननानै लानो हायो बिनि थाखायबो सिगनेटरि बिथांमोना खामानि मावगोन आरो जोंबो दाबि दैखांगोन आरो बिनि उनाव
कमिसना जेला फैगोन बे फैनाय समाव जाहाथे रावबो गामिया मोनसेबो सुबाया मोनसेबो रेभिनिउ आरो फरेस्ट एरियानि गामिया बे कमिसननि बेरायनायनिफ्राय कमिसननि मेम्बार चेयारमेना दावबायनायनिफ्राय जाहाथे थालाङा मोनफ्रोमबो गामियाव कमिसना जाहाथे थांथारो आरो थांहोनायनि जे हाबाफारि बेखौ जोङो मावफुंगोन बिनि उनाव कमिसनाव दान्थे बिदान्थे लजिक आर्गुमेन्ट जागोन बबे गामिया हाबगोन बबे गामिया हाबा आरो बेखौ जोङो टेबोलाव जुद्ध नांगोन बे मोनसे जोंनि आलादा दावहा जागोन आरो बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनियाव फोथायनायखौ लाखिनानै नोंथांमोननि गामिया हाबसननांगौनि थाखाय जोङो थोंजोङै खामानि मावगोन नाथाय बेयाव मोनसे बाथ्रा लिरनाय दङ रायजो राजा नोंथांमोन जे बिटिएडिनि कन्टिगुवास नांजाबनानै थानाय जायफोर ट्राइबेल पपुलेशन बर'जों लोगोसे गुबुन ट्राइबेल बे गासैबो ओनसोलफोरखौ नायगिदिंनानै सोसननायनि खामानिखौ मावनाय जागोन बे बाथ्राखौबो रोखायै लिरनाय दङ दा बिनिखायनो जोङो नार्भास जानाङा जोङो दुरबल जानाङा जोङो निरासा जानाङा जोङो गोहो गोलोन्दां जानानै गोसोआव दाद मोनसे बोलो लानानै फैबाय थानाय समाव 6 मासनि गेजेराव बे कमिसना जेराव जेराव थांगोन बे कमिसना जाय जाय जायगाखौ नायगिदिंगोन बे जायगाफोराव थांनानै जोङो खामानि मावनांगोन बै जायगानि रायजो राजा आइ आफायाबो ओंखारबोनांगोन गावबा गावनि दुखु खस्थ' गावबा गावनि जि गांनाय उखैनाय बे बाथ्राफोरखौ बिथांमोननो फोरमायनांगोन दा बेखाय आङो बारा गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखै दिनैनि समाव जोङो बयबो हारिजों जोङो गोरोबनानै थानांगोन रावबो हारिजों जोंहा सुथुर जानायनि बाथ्रा गैया सोरबा हारिया जोंजों थाफानानै रायजो जानो ओंखारदोंब्ला बिटिआरआव हाबनानै जोंजों जौगानायनि सिमां नुदोंब्ला बै रायजो राजा बै हारिसाफोरखौबो जों लानांगोन आं बयनिसिमबो साबायखर बावनानै सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफोरा फैबाय थानाय समाव मोजां सम मोन्थों मोजां दिन मोन्थों आरो जोङो मोजाङै खौसेयै बिटिआरआव हाबनानै बयबो रायजो जानो हाथों बेखौनो आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय।